কমেডিয়ান সিংগাৰকে আদি কৰি কেইবাগৰাকীও শিল্পী আমি আমন্ত্ৰিত কৰি আনিছোঁ ইতিমধ্যে আমাৰ মাজত উপস্থিত হৈছেহি ৰাইজক আজিৰ যি সেই মঞ্চন প্ৰাংগণত Thank you. Actually, दिनै जोहोलावफुरि पार्कआव आंखौ सार बिथाङा लिंनानै लाबोदों थ' जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बिराद माने मानसिफोरनि क्राउडबो नुनो मोन्दों दिनै सरस्वती फुजा प्लास भेलेन्टाइन्स डे नामा थ' गासैनिसिमबो सरस्वती फुजानि गोजोन हामलायनाय बावहरग्रोबाय आरो भेलेन्टाइन्स डेनि दिनै माने सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय बिराद माने स्पेशियेल डे थ' बिथांमोना दिनै माने टाइम स्पेन्ड खालामनो थाखाय बा दिनैनि बे सरस्वती फुजा बा भेलेन्टाइन्स डेखौ माने स्पेशियेल खालामनो थाखाय माने जोहोलावफुरि पार्कआव फैदों आरो लोगोसे दिनै माने गोबां आर्टिस्टफोरबो फैनो हादों क'क्राझारनिफ्राय चिरांनिफ्राय थ' बिथांमोनखौबो दिनै लोगो मोन्दों जोबोद मोजां मोन्दों आरो दिनै माने फिसाहै सारा माने कालचार प्रग्राम फाथिदों बेवहाय जोंखौ माने मेथाइ खननो थाखाय बरायदों आरो लोगोसे दिनै बे जोहोलावफुरि पार्कआ माने जोंनि बर'फोरनि गेजेराव जोंनि बिटिआरआव बा आसामावनो बिराद माने फेमास जागासिनो माने मिथिंगायारि नुथायनि थाखाय प्लास बिराद मोजां मोजां बिबार दङ नोंथांमोना बयबो माने नुखादों जानो हागौ फेसबुकफोराव थ' दिनै नुनानै गावनि मेगनजों नुनानै जोबोद मोजां मोनबाय आरो लोगोसे दिनै माने पारफर्म खालामनो थाखाय आं एक्साइटेड जानानै दं आरो जिहेतु नोंथाङा सासे देंखोगिरि एक्चुवेलि रमान्टिक मेथाइथ' गैया माने भेलेन्टाइन्सनि थाखाय माने बिदि गैया होनना बुंनांसिगोन दा थेवबो मोजां मोनलायनायनि मेथाइ नङा होमबा मोजां मोनलायनायनि मेथाइ मा खनगोन आङो दा मोजां मोनलायनायनि मेथाइआ माने खर'आव फैबाय थायाखै थ' एसे साननांगौ जानानै फैबाय माने दा खनथ'ला नामा स्टेजाव खनखानोसै नामा डाइरेक्ट गावनिनो खननाय दोंसे मेथाइ खनसै आरो सोमखोर दैमारि बिथाङा लिरिक्सखौ लिरदोंमोन प्लास मिउजिकखौ होदोंमोन आदा दावहां मोसाहारि बिथाङा